आरो बे समाव मोनसे बिग ब्रेकिं रादाब लानानै फैदों तामुलपुरनि बगाजुलियाव फिन संखिखांनाय जाथाय बगाजुलि देलायस्रि बाजारनि साखाथिनि दैमायाव मोनदों बमा दैमानिफ्राय बोहैबोनाय थासारियाव मोनदों बेरफ्रुग्रा बमा मर्टार सेल बमा होनना सिनायदों बेरफ्रुग्रा मोननायखौ लानानै ओनसोल नाङैनो संखिनाय थासारि सोमजिदों आरो मख'जाथावना दि बगाजुलि ओनसोलाव सिगाङावबो बेबायदि थरसे बमा मोननानै बेरफ्रुदोंमोन आरो सासे सुबुंनि जिउ खहा जादोंमोन गिथावना बे बेरफ्रुग्रा बमाखौ एसएसबी आरो भारतारि फायखिनि मोनसे हानजाया बोखांनानै लांबाय होननानैबो मिथिनो मोननाय जादों तामुलपुरनि बगाजुलियाव फिन संखिखांनाय जाथाय बगाजुलि देलायस्रि बाजारनि साखाथियाव थानाय दैमायाव मोनदों बे बेरफ्रुग्रा बमाखौ दैमानिफ्राय बोहैबोनाय थासारियाव मोननो हादों बे बेरफ्रुग्राखौ मर्टार सेल एबा बमा होननानै सिनायदों बेरफ्रुग्राखौ लानानै ओनसोल नाङैनो संखिनाय थासारि सोमजिदों दासान्दि आरो बमाखौ एसएसबी आरो भारतारि फायखिनि हानजाया बोखांदों होननानैबो मिथिनो मोननाय जादों।